राजादाब्रि गामिनि फाग्ला दैसायाव गोदानै लुफुंनो लानाय सुइस गेटआ लुफुंजायैनि सिगांनो बायनो हमदोंसै। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय राजादाब्रि गामिनि फाग्ला दैसानि बायनाय बान्दोखौ गाहामै गाहाम लाखिनो थाखाय गोदानै थांनाय 5-6 दाननिफ्रायनो गंसे गोदानै सुइस गेट एबा दै बाज्रुमा लुजागासिनोमोन। नाथाय थांनाय माखासे सान सिगां अखा हानायजों लुहांनाय सुइस गेटआ दा बायनो हमदों। जाहोनाव गामिनि थागिबिफोरा खुद्रिखांदों। मानोना लुजेननाय समावनो बेफोरबायदि बायखायोबा लुखांनायनि उनाव सानबेसे जोरगोन होननानै, लोगोसे बे सुइस गेट बायनाय एबा लुफुंनायाव केलेंखारि जादों होननानै ओनसोलनि थागिबिफोरा बुंथियो। नोंथांनि मुङा? जोंमा मुसाहारि। बे गामिनि मुङा? बे गामिनि मुङा राजादाब्रि। जाथाया मा जादों? जाथाया थारमाने जोंनाव गामियाव मोनसे स्किम फैदों। बे स्किमा जाहैबाय जोंनि राजादाब्रि समस्थ' जों कफ्रागावनिफ्राय लानानै राजादाब्रिया सानजा सोनाब आलिनगर, बिनिफ्राय जरलाइगाव, बिनिफ्रायनो सिथावनागुरि, जोङो 6-7थासो गामिया जों बे दैजों थांनानै थायो। दा जुदि बे दैखौ बिसोरो मोजाङै बानायना होलाङाबा होमबा जोंनि गामिनि अबस्थाया माबोरै जागोन? दा जुदि बिसोरो मावहांनायावनो गानाय नुजोबखाबाय, अब्ला बे खय बोसोर जोरगोन? दिनै जों बेखौनो बुंदों जे मोजां बानायना होनांगौ जोंनो, जेरैखिया जोंनो मोजां नांगौ। आरो जों गामिया बेखौ लुबैयो, जोंहा बे जाब्लानो जोङो बयबो थांनानै थानो राहा दङ। आदसा, जाथाया माबायदि जादों बियो? जाथाय थासारियाथ' ओरैनो नुजोबखाबाय, गासिबो हंला हंलि बायजोब्बाय, गावजोब्बाय। सिमेन्टआ मोजां नङा, बालाया मोजां नङा, गाजोब्बाय, देबानो गायो, दानो गावजोबलांखाबाय। होमब्ला अब्ला बेसे गोबाव जोरगोन बियो? बेजों जोंहा मा आसा दं, मा भरसा दं? दिनै नुखाबाय जोङो मावहांनायावनो बे 4-5 मासाव जुदि गावजोबोब्ला सारा जिन्दगि जों बोसोर बोसोर मावनानै जानांगौआ होमबा जों मा जागोन? बिसोर मावनानै थांखांनायनि उनाव बायबाथ' जों रावखौबो थाल लानाय नङा। आदसा, थिखादारनि सायाव माबाफोर कमप्लेन होदोंमोन नामा नोंथांमोना? जों थिखादारजों दिनैसिम सावरायनायबो गैया, रायलायनायबो गैया। खिन्थु जाय इन्जिनियारा दाख्लै एसे बावैसो खोनादों, माने बे आब्दुलनो इन्जिनियारा गसाइगावनि, बिथाङा बिथांनि माने ड्रयिंआनो बे रोखोमै जाहैबाय, बे रोखोमै बानायदों। खिन्थु बियो स्लब खालामलांबा बायामोन आरोखि, बायनाया मोजांबो जादों, जेनेबा बानायनि सिगांनो गाखादों। खिन्थु बे इन्जिनियारा बेबायदि बानायनाया मोजां जायाखै। आरो खोनानो मोन्दों जों सिट फाइलाबो 6 फुटल' होदों। बे 6 फुटल' सिट फाइलजों जोङो मा भरसा दं? खनसे दैबाना फैबानो खुरलांजोबगोन बियो। दा नोंथांमोना मा लुबैयो? जोंनोथ' मोजां नांगौ, मोजां मजबुत बानायना होनांगौ। जों बेखौ मोजां मजबुत बानायबानो जोंबो खुसि। जों खुनु जिबनाव बे माबाखौहाय जों मानना लानो हाया आरोखि। जिखुनु कन्ट्रेक्टार माबाबा इन्जिनियारानो जा, जों बेखौ हगारनांगौ गैया। जों जेरैबाबो जोङो माने रायजोयै जों बेखौ नांगौबा आयेननि राहा लानानै जों बेखौ माबा मोनसे बेब'स्था लागोन आरोखि। जों जेरैखि जाया जोंनो मोजां नांगौ, मोजां बानायनांगौ, जोंनो बेखौनो नांगौ आरोखि। नङाबा जों मानिया। जाथाया मा जादों? जाथाया माने बे बायजोब्बाय नै, दानो दैयानो जेबो जायाखै, दानो जुदि बायखायोबा बे मा माबानो जानो? बे सुइस गेटानो जा सिमेन्ट मोजां होआखै, बाला अन्थाइयानो मोजां नङा, हा लगायजोबनाय, ओमफ्राय रड गैया मा गैया, बोरै बोरै बानायदों जों बेखौथ' बुजिया। थारमाने जों दा नायफैबाय नै माबोरै गासैबो हा लगायनाय जोबसो। बे जिनिसा बोरै थानो? सिंजों खुरजोब्बाय नै, गोग्लैसोबाय। दा मा सोलिबावनो बेलाय? सोलिला दा। गासिबो गावजोबनाय, गासैबो गावजोबनाय, रिजेक्ट जाजोब्बाय। दा बे सुइस गेटनि थासारिया माबायदि? गाज्रि थासारि, गावजोबखाबाय दा, गावजोब्बाय दानो। बे खामानिखौ माब्लानिफ्राय मावजेनामोन? बेखौ खय मास? 6 माससो जासिगोन। 6 माससो जासिगोन खोमा। 5-6 मासावनो लादो आरोखि। आबुं महर मोनाखै आरो दाबो? ओहो, मोनाखै। आबुं महर मोनैयावनो गावजोब्बाय। आबुं महर मोनैयावनो गावजोबखाबाय। आरो बेलाय मा आबुं महर जाबावनो? खुनु रायजो राजाजों खुनु माबायानो गैया। नोंथांमोनजों सावरायदों ना? जेबो सावरायाखै, रायजो राजा जेबो मिथिया। नोंथांमोना थिखादारखौ माबाफोर बुंफैदोंमोन नामा? जों जेबो बुंफैयाखै। मा समाव मावदों जोंजों आल'सनाबो गैया, बिल'सना गैया। माबा मोनसे गावसोरनि इচ্ছা खिथु बोरै बोरै बानायखो गावसोरसो बानायदों, जोंथ' जेबो मिथिया। थिखादारा बबेनि? थिखादारा माबानि फानबारि। मा नाम? माबा खुन्द' होनो। नोंथांमोना सानो नामा बे नैबे सुइस गेट मावनायाव दानिफ्रायनो गोबां जाख्ल'बाय होननानै? दा बे जिनिसखौथ' जोङो नुनायावथ' जाख्ल'दों जाख्ल'वाखै, जोंथ' जाख्ल'नायखौनो होननांगोन जोङो। दा बेखौ जों फैसा बिल मोनाखैबाथ' बे जिनिसखौ बानायनो हायाखै। बेथ' जाख्ल'बायानो फ्राय। माबायदि मावनो सानदों जों बेखौथ' जों बुजिस'नो हायाखै दाबो। नोंथांमोना गोबां केलेंखारि जादों होनना सानो नामा? औ, गोबां केलेंखारि जाबायथ', जाबायखौनो जों हमदों दा। बे राजादाब्रि। बे दैसानि मुङालाय? बे फाग्ला दै। बे दैसानि दैजों दरबेसे गामिया जिउ खाङोमोन? बे गामियाव बे दैसानि दैजों, बे गेटनि दैजों माने जोङो मथा मथि मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै गामिया मोनबा सय सातथा गामिया जों बे गेटनि दैजोंनो जों माने सोलियो आरोखि। दा नोंथांमोना मा लुगैदों? दा जोंनो मोजां नांगौ, मोजां बानायना होनांगौ जोंनो। जों मोजांखौ जों लुगैदों आरोखि।